तो लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअ माबायदि जोङो डिमाकुसिनिफ्राय खैराबारिसिम फैबाय थानायाव ततलापारा होननाय दाबसे गामियाव माने एक्सिडेन्ट जानाय नुदों आरो मानसिया उन्दुदों होनना बुंदो जेबो जायासै नाथाय एकदम बाहाय स्लिपथिं सोना होनायसै आरो जेबो जायासै इसोरनि अननायाव फेमिलि फैदोंमोन बिसा बेरायनो थांदोंमोन रायन'आव फैनाय समाव जाफैबाय आरो बे ततलापारा गामियाव जेबो जायासै इसोरनि अननायाव बिथांमोना बिनानाव सासे दङ आरो बिसा हौवा हिनजाव गासै साथाममोन बिसोर मायाव सलायनाय बायदि जाबाय आरो जेबो जायासै ओमफ्राय नारनानै दैखांखाबाय नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय आं बारा बुंबाय थालासै भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय नायग्रोदो लोगोफोर जेबो जायासै मानसियाबो जेबो जायासै गारिया थिगानो दङ उन्दुदोंमोन उन्दुलांबाय थादों गारि सालायनायाव जेबो जायासै गारिया কোনে চলাইছিল বা একো নহল নাকি মানুহ একো হোৱা নাই না হা অ চলাই যোৱা নিচিনা হৈ গ'ল আৰু চিনেমাৰ নিচিনা অ এতে ডাইৰেক্ট টানি আনব লাগব তাক নহলে কিবা নহব টুপনি তো টুপনি আহি গৈছে টুপনি কোনে চলাইছিল মই চলাইছিল অ মই ভাবলো এইখিনি মাটিমা গুছি দে মুখখন ধুই লম নাকি ভাবলো মই নাই হেৰগাঁও যাই পাব দে একো নহল না মানুহটো যাই পাম দে হেৰগাঁওলৈ এইখিনি পুৰা উঠছে ইমান জাগা পাৰ কৰি আহিলো ইয়াতে টুপি বেছি হৈ গ'ল না गारि सालायनायाव उन्दुफ्लांदोंमोननो मालाबा बिदिनो जायो कार ड्राइभ खालामबा गारि गोलैदो लोगोफोर এই বকা নোৱাৰিব নেকি হাগोন थांलाय नारनालाय बाय होयलाय ओला होय दिसन इटु गारि थिलबा নোৱাৰले নহয় ইয়াতে থেব পাৰিব কিন্তু ওপৰত নোৱাৰিব ওপৰত নোৱাৰিব ओइ माबाया जागाया प्लेन खायसो माबाबाय नङाबा डाइरेक्ट ओरै गोथौ मोनबा बेलथायबायमोन आरो बे आइथिं बाहाय डाउन जाबायना नारनायनि भाग गोथौआ नायो गाड़ी कान घुरी लुबा लागो नेকি নইটো অলপ স্লো আছে না বস্তুটো পাৰিব ঘূৰি ল'ব লাগিছিল ঘূৰি ল'ব লাগিছিল আলিটো পাৰ হ'লে এনেকৈ
ओइ काटबाय लागो गारिखौ ओरै नारनानैनो सिदा खालामबासो हागोन बेक खालामनांगोनलै माबा ओरै दांनाङा itu iplihe hoba lagbo garir putitu garir angtu दांना दे एप्लिकेट दे নহয় এনে কুচিদা কৰি ओइ पिनि उठाव पारिबो ओइ पिनि उठाव पारिबो ओइ पारिबो बेक करो दे पिछवाले काटि दे एक सिदा কৰি কৰি ল ओइ सिदा কৰি দি আৰু অলপ ओइ पिछवाले অলপ লবি আৰু दे हागोन दे ओरै नोंना गारिया नोंनि চিন্তা নকৰবি গাড়ীৰ চাই বেছি বল আছে পাৰিব উঠিছে হাবাই बरिया थेंक इउ केला बरिया दैखांना होबाय बिराद थिग दंलै होगोन सिन्था खालामना होगोन गारिया मानसिया थिगानो दोङो बेनो धन्यबाद धन्यबाद इसोरनि अननायफोरजों ओं